गसाइगावनि हावरिया फेट आदर्श फरायसालियाव सजल फाउन्डेशना मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हावरिया फेट गामियाव थानाय आदर्श फरायसालिया थांनाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव 100 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों। गासै 11 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन आरो फारियै साफ्रोमबो फरायसाफोरा सेथि मासियाव 5, नैथि मासियाव 5 आरो थामथियाव 1 उथ्रिसारनो हादों। सा 11नि गेजेराव गासैबो फरायसाफोरा 100 जौखोन्दो उथ्रिसारनो हानायखाय गेदेर रंजादों फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोर आरो बिमा-बिफाफोरा। गेदेर रंजानायजों दिनै फरायसालियाव सजल फाउन्डेशननि मासिगिरि सजल कुमार सिंह बिथाङा नुजाथिनानै उथ्रिसार गासैबो फरायसाफोरखौ मान बावो आरो इयुनाव गोसो होनानै फरायलांनो थुलुंगा होयो।